गिबि गिबियावनो बयखौबो खुलुमनाय आरो सिबिनाय बावहरनाय थाबाय। वेलकाम बेक टु माय यूट्यूब चैनल। दिनै आंनि फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ नोंथांमोननो देखायनो थाखाय आखायाव लादों। आंनि बोराइनि बिमायंनि फिसाला आंनि बेवाइ आब'मोनावहाय आलासि जानो लिंहरदों। स' बिसिनाव थांगासिनो दङ। लामाखौ देखायगासिनो, नायलांदो। बे बारिना बिसिनि बबे इंलिश मेकारनि न'आलाय? नैबिथिं थांनांगौ। दलां इंलिश मेकारमोन। ओमफ्राय आं नैबेलाय आंनि बोराइनि बिमायंमोननि लामा मोनबाय। न' मोनसिगोन। वाव जा मोजां बिफाङा एलाय मोनबाय। सिङाव हाबनायखौ मोजाङै देखायला दे, लाजियो माने देखायलानो। है आब'आ लेंहरबाय। नै आंना बोराइया ओरैनो बागोन ना, बेखायनो दोंसे स्राय मेथाइ खनखानायखौनो होनोसै आं। आंनि सुजुनाय खोनासंदो। बारा नङा, ससेल' एसेल'थार। दाहाल थुंग्रि लानानै मोसागोन जथा खाम सिफुं गंगोना लानानै बरायगोन जों रंजालि बैसागुखौ बरायगोन जों। जोंहानि न'आव हाबफैनाय लामा बियो। जोंहानि गेट फैबाय। सोबाय जानो गारि गाखोबाबो मेङो, ओरैनो थाबाबो मेङो। थांनो फैबाय आलासि जाहैनो। न'आव सफैबाय आरो थांखाया।